जइन जाफैदों बे गासिबो बिपिएलनिनो जागोन इउपिपिएलआव जिहेतु मोजांनि जिहेतु सरकार सोलिगासिनो दं ओंखायनो गासिबो बिपिएफनि कर्मिफ्रा इउपिपिएलआव जइन जाजोब्बाय। सारजोंहाय सोरबा फेरफाथिनो हानाय बायदि केन्डिडेट थागोन नामा? एसे एनैयाथ' कन्टेस्ट जागोन इसेबां मेजर कन्टेस्ट जानाय नङा बायदि आं नुदों। मानो होनना बुङोबा बिमा माहारिफ्रा जे जायगायाव ओंखारो बे जायगाया अरायबो मंगल जायो। गासै बेसेबांसो भट मोननानै सारा देरहागोननि आसा बायदि लादों? 70-80% भट मोननानै देरहागोन आसा मिजिं दङ। रायजो राजानि जौगानायनि माखासे खारन थाबाय जोंहा माने जेरखम पिडब्लिउडिनि लामा बानायनांगौ आरो माखासेया जाहैबाय स्टुडेन्टफोरखौ आपग्रेड खालामनांगौ आरो जोंनि जेनाखि सेंग्राफोर साख्रि मोनै यं सेंग्राफोर बिसोरखौ बिनि थाखाय मोनसे एनजिअ बानाय बिसोरनि माखासे गभर्नमेन्टनिफ्राय ग्रेनेड हरनानै बिसोरखौ आपग्रेड खालामनांगौ जाहाथे बिसोरो गासिबो साख्रि मोनाबाबो जाहाथे न'खर संसारा सोलिलांनो हायो। बिनि थाखाय आङो गभर्नमेन्टनावबो आङो बेखौ फै समावहाय जाहाथे बे गासिबो यं जेनेरेसनखौ जाहाथे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो।